गोथां आरो गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायदों। अनजा ख्रिस्ट प्रियफोर, जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानाय जिउआवहाय जोंनि गोनांथि जानायखौ जों मोनथिगौ आरो जोंनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय जों खामानि मावो आरो जोङो जोंनि गोनांथि जानायफोरखौ जोङो बायनानै लायो आरो जोङो सुफुङो। अनजा प्रियफोर, थिग बेबायदिनो आत्मिक जिउआव स्पिरिचुवेल जिउआवहायबो जोंनो गोबां गोनांथिफोर दङ। नाथाय जोङो गोबां समावहाय स्पिरिचुवेल जिथु आत्मिक जिउ दङ, आत्मिक जिउखौ जौगाहोनो थाखाय इसोरजों लोगोसे मोजां सोमोन्दोखौ दोननो थाखाय जोंहा गोबां राहा लामाफोर दङ। नाथाय बै राहा लामाफोरखौ आरो इसोरा होनानै दोनखानाय, इसोरा बुंलांनाय बैफोर खामानिफोरखौ जोङो मावालाबानो जों गोजानाव गोबाङानो दङ। दिनै अनजाग्रा प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों आरजनि गोनांथिनि बाथ्राखौ आंनो बुंनो नागिरदों। जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना मोजाङै खोनासङोब्ला, मोजाङै देहेन खालामोब्ला नोंथाङा गोबां बोलो मोनगोन जिउआव आरज खालामबाय थानो थाखाय। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि दिनैसो गोदानब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे नोंथाङा हास्थायोब्ला बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै अब्लाना नोंथांनि लोगोफोरनो बे भिडिअखौहाय शेयार खालामनो हागोन। दे अब्ला जोङो सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदोनि, बेनो जाहैबाय द इम्परटेन्स अफ प्रेयार। आरजनि गोनांथि, आरज खालामनायनि गोनांथि। जों बे बिसयखौ जोङो नायनि, मानि थाखाय गोनांथि, मानो जों आरज खालामनांगौ, बेफोरनि मुलाम्फाफोरा मा मा, बेफोर गासैखौबो मोनफा मोनफायै डिटेल्सै नायलांदोनि। जों मानो आरज खालामनांगौ बिनि सेथि गोनांथि बाथ्रा, बेनो जाहैबाय इसोरजों लोगोसे सोमोन्दो लाखिनो, कमिउनिकेशन विथ गड। आरजआ मोनसे मेडियाम, जाय मेडियामनि गेजेरजों जोङो इसोरजों सावरायज्लायनो हायो। जेरैहाय सानै लोगोआ गावजों गाव रायज्लायनायनि गेजेरजों गावनि दुखु दाहा, गावनि रंजानाय, गोसोनि साननाय गासै फिलिंसफोरखौ शेयार खालामज्लायनो, फोरमायज्लायनो हायो। थिग बेबायदिनो जोंबो आरजनि गेजेरजों गावनि दुखु दाहा, रंजानाय, मावनो लानाय खैफोद जेंना गासैखौबो इसोरजों सावरायनो आरो बिनो मोनथिहोनो हायो। ख्रिस्टनियाव प्रियफोर, बेयावखायनो 1 थिसलनिकियारि 5:19 आरो 18 सिरिया ओरैहाय बुंदों, आरज खालामफ्लाय आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो, मानोना ख्रिस्ट जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो। प्रेज द लर्ड। बे आरज खालामनाया जाहैबाय इसोरनि हास्थायनाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो जोङो आरज खालामनांगौ। दानाबा जोङो नैथि बाथ्रा नायदोनि, जोङो मानो आरज खालामनांगौ एबा आरज खालामनायनि गोनांथिया मा। बेनो जाहैबाय जिउ आरो आत्माखौ गोथार खालामनाय, पिउरिफिकेशन अफ सोल एन्ड माइन्ड। जों आरज खालामनायनि गेजेरजों गाज्रि जानानै थानाय जिउखौ गोदान खालामफिननो हायो, पिउरिफिकेशन खालामफिननो हायो, सोदांफिननो हायो, गोथार खालामनो हायो। मानोना जों मानसि हिसाबै जोङो पापि, जोङो पाप मावो, गोरोन्थिफोर मावो आरो बै गोरोन्थिफोर मावनायफोरखौ जोङो सुद्रायनो माब्ला हायो? आरज खालामनायनि गेजेरजों जों पिउरिफिकेशन खालामनो हायो। आरज खालामनायनि गेजेरजों जोङो आरजआवहाय मोनफ्रोमबो आरजआव जोङो इसोरनिसिम निमाहा बियो आरो बे निमाहा बिनायानो जोंखौ गोदान खालामो, जोंनि आत्मा आरो जोंनि जिउखौ, जोंनि सोल एन्ड माइन्डखौ गोथार खालामफिनो। बेनिखायनो 1 जहननि 1:9 सिरिया ओरैहाय स्पष्टहाय बुंदों, नाथाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। प्रेज द लर्ड। माब्ला जोंखौ अधोरोमियानिफ्राय फोथारगोन, माब्ला जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन जिसु ख्रिस्टआ? जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टनियाव आरज गाबगोन, अब्लाना बेयावखाय जोङो सानफ्रोमबो आरज खालामनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, आरज खालामनायनि गोनांथिनि थामथि बाथ्राखौ जों नायदोनि, बेनो जाहैबाय बोलो आरो साहसखौ जोङो आरजनि गेजेरजों मोनो। providing strength and courage। जेब्ला जोङो आरज खालामो अब्लाना जोङो बोलो आरो साहसखौ मोननो हायो। स्पेसियेलि जेब्ला जोङो दुखु जायो, जेब्ला जोङो खैफोदाव गोग्लैयो, जोङो जेब्ला समस्यायाव गोग्लैयो, अब्लाना जेब्ला जोङो आरज खालामो लोगो लोगोनो जोङो साहस आरो बोलोफोरखौ मोनो आरो जों मोनथियो जे इसोरा जोंजों लोगोसे अराय दं होननानैहाय जोङो हमदांनो एबा गोसोआव मोन्दांथिखौ जोङो मोननो हायो। जायखौहाय जोङो जसुवानि 1:9 सिरियाव ओरैहाय बुंनाय दङ, आङो नोंखौ हुकुम होआखै खोमा, जर गोरा आरो गोहो गोनां जादो होननानै गिख्रंनो एबा उसाव बादाव जानो नाङा, मानोना नोङो जेरावखि थाङा नोंनि फोरबो इसोरा नोंजों लोगोसे दं। प्रेज द लर्ड। बे जाहैबाय इसोरनि बुंनाय बाथ्रा, प्रतिज्ञा। इसोरा जोंजों लोगोसे दं आरो बे बोलोखौ माब्ला होयो? जेब्ला जोङो आरज खालामो, अब्लाना जोङो
इसोरा होनाय बोलो आरो साहसखौ जोङो मोननो हायो आरो इसोरा जोंखौ सहाय होयो। दे दानाबा जोङो आरोबाव ब्रैथि बाथ्राखौ नायदोनि। बेनो जाहैबाय दैदेननाय आरो थिरांथाखौ आरजनि गेजेरजों जोङो मोननो हायो। गाइडेन्स एन्ड डिसिसन मेकिं। जेब्ला जोङो जिउआव थांखि आरो थिरांथाफोरखौ लानो हायै जायो, बै समावहाय जेब्ला जोङो आरज खालामो इसोरा जोंखौ दैदेनो आरो इसोरा मोनसे मोजां थिरांथा लानो थाखाय मानसिखौ दैदेनो, फोथायारिफोरखौ दैदेनो। बेयावखायनो जोङो अरायबो आरजआव नांथाबनांगौ, आरजखौ अराय सम खालामनांगौ। मानोना जोङो आरजनि गेजेरजों इसोरनि दैदेननायखौ मोननो हायो आरो जोङो जिउआव मा मावनांगौ बिनि थिरांथाखौ लानो हायो। जेरावहाय जाकबनि 7:5 ओरैहाय बुंदों, नाथाय नोंसोरनि सोरहाबा गियाना थोयि जायोब्ला बियो इसोरनियाव आरज खालामथों, अब्ला इसोरा बिनो होगोन। मानोना इसोरा आगथियालाबा दया खालामनानै बयनोबो आग्लाय बिग्लाय होयो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जों मानो आरज खालामनांगौ? बे जाहैबाय जोंनि जिथु थांना थानाय समावहाय जिथु जोङो ट्राबल समस्या जेंनाफोर फैयो आरो बेबायदि समावहाय जोङो इसोरनि दैदेननाय आरो मोनसे मोजां खामानिखौ मावनो थाखाय थिरांथाखौ जोंनो नांगौ आरो बै थिरांथाखौ इसोरा होयो जेब्ला जों आरज खालामो। बेफोरनो जाहैबाय आरज खालामनायनि मुलाम्फाफोर। आरज खालामोब्ला जोङो मा मा मोननो हायो बेफोर गासैफोरखौबो जोङो नायबाय आरो गोनांथिखौबो नायबाय जे जोङो बेफोर जाहोननि थाखाय आरजआ जोंनि जिउआव गोबां गोनांथि। दाना खोथाया जाहैबाय जोङो आरजखौ माबायदि खालामनांगौ, मा प्रसेसजों जोङो खालामनांगौ, जों बे बिसयखौ नायदोनि। That means the process of prayers. Number 1, सेथियावनो दङ जाहैबाय humility and patience. बेनो जाहैबाय गुरै आरो सैसोनायनि गेजेरजों जोङो आरज खालामनांगौ। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिथु आरज जानांगौ बे आरजआ जाहैबाय अरायबो दद्र गुरै आरो सैसोनायजों जोङो आरज खालामनांगोन। मानोना जों जि इसोरनिफ्राय सहाय नागिरनो थांगासिनो दङ, जि इसोरनियाव जोङो खुग्लुबनानै जोङो आरज खालामदों, गावखौ दद्र खालामदों, बै इसोरनियाव जोङो जोंनि दुखु दाहा खैफोद जेंना गासैखौबो मोनथिहोदों, जोंनि रंजानाय गासैखौबो मोनथिहोदों। बै इसोरनियाव अरायबो जोङो गुरै आरो धर्ज थानानै बै इसोरनियाव जों आरज खालामनांगौ। बेनिखायनो लुकासनि 8:1 जिसु ख्रिस्टआ ओरैहाय बुंदोंमोन, गोहो गैयि जायालाबा सेलाफ्रा लागारबो आरज खालामनांगौ। बेखौ फोरोंनो जिसुआ बिसोरनो बे फिदिंनाय बाथ्राखौ होनदों। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय जिसु ख्रिस्टआ मोनसे पाराबल फिदिंनाय बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै, नाथाय जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंसोरो गोहो गैयि जायालाबा सेलाफ्रा लागारबो आरज खालामनांगौ होननानै बुंनाय बाथ्रा। बेखौसो नोंथांमोननो दिन्थिनानै थुलुंगा होनो हास्थायदों। जोङो लागारबो हिउमिलिटि एन्ड पेशेन्स, गुरै आरो सैसोनायजों लागारबो जोङो इसोरनिसिम आरजखौ दोनबाय थानांगौ। नैथि, जों आरजखौ माबायदि खालामनांगौ? बे जाहैबाय थेंक्स गिभिं एन्ड प्रेज, बाख्नायनाय आरो हामबाय होननायजों जोङो लागारबो आरजखौ खालामनांगौ। जों आरजनि गेजेरजों अरायबो बाख्नायनाय आरो सिबिनाय हामबाय होननायखौ दोनबाय थानांगौ। मानोना बेखौ खालामनायनि गेजेरजों जोङो इसोरनि महिमा, इसोरा जे ग्रेस गोनां जोंखौ अनग्रा दयालु इसोर, बे इसोरखौ जोङो सानफ्रोमबो दयालुआव दोनबाय थानाय जायो। बेयावखायनो जोङो अरायबो थेंक्स गिभिं एन्ड प्रेज खालामनानै जोङो आरजखौ खालामबाय थानांगौ। आरो बेखौनो फिलिपियान्सनि 4:6 ओरैहाय बुंदों, मुङा मुंसेनिबो थाखाय दा जिंगासि, नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। बोरै खालामनांगौ? बिनि थामथि बाथ्रा, बेनो जाहैबाय फोथायनाय। जि आरजखौ जोङो खालामगोन बे आरजनि सायाव जोंहा फोथायनायखौ जोङो लाखिनांगोन। जि इसोरनियावहाय, जाय जिसु ख्रिस्टनियाव जोङो आरजखौ खालामगासिनो दङ, खालामबाय थादों, बे इसोरा जोंनो जोंनि आरजनि फिननायखौ होयो होननानैहाय जोङो फोथायनांगौ। नाथाय जिखौ जोङो बियो बेखौ इसोरा गावनि इस्सा बायदि, गावनि हास्थायनाय सम बायदि जोंनो होयो, बेखौ जोङो फोथायनांगौ। जायखौहाय मार्कुसनि 10:22 ओरैहाय बुंदों, बेनिखायनो आङो नोंसोरखौ होनो, जेब्ला नोंसोरो माबाफोर मोननो हास्थायनानै आरज खालामो, अब्ला आरज खालामनाय बादि मोनखाबाय होननानै फोथायदो, अब्लानो नोंसोरो जेखौ हास्थायदों बेखौ मोनगोन। प्रेज द लर्ड, आमेन। दे दानाबा अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे आरजनि फिथाइफोरखौ जोङो नायदोनि। दा फ्रुइट्स अफ प्रेयार, जोंहा आरज खालामोब्ला मा मा जायो, जों मा फिथाइफोरखौ मोननो हायो, जों बेखौ दान्दिसे सम जों नायदोनि। सेथियावनो दङ जाहैबाय, बे सेथियावनो जोङो मोनो पिस एन्ड कन्टेन्टमेन्ट, शान्ति आरो सन्तोषिखौ जोङो मोननो हायो। जों जेब्ला आरज खालामो, आरज खालामनायनि गेजेरजों जोंनि उगुल थुगुल गुलाय गुजाय जिथु जिउ दङ, बे गुलाय गुजाय हांमा सुरनानै थानाय जिथु जिउ दङ, बे जिउआवहाय गोजोन सन्तुष्टिखौ जोङो मोननो हायो। जोङो शान्तिखौ मोनो, गोजोननायखौ मोनो आरो गोसोआव मोनसे सन्तुष्टखौ मोननो हायो।
माब्ला जेब्ला जों आरज खालामो बे जाहैबाय आरजनि फिथाइ जेरावहाय जहननि 14:27 सिरिया ओरैहाय बुंदों आङो नोंसोरनियाव सान्तिखौ गालाङो बे सान्तिया आंनिनो बेखौनो आङो नोंसोरनो होयो संसारा जेरै होयो आं बेबादि होआ नोंसोरो दा जिंगासि उसाव बादाव दाजा आरो दागि प्रेज द लर्ड जिसु ख्रिस्टआ जोंनो मा सान्ति होदों बे जाहैबाय जिसु ख्रिस्टआ गावनि सान्तिखौ जोंनो होनानै गालांदों आरो बे सान्तिखौ जोङो थाखा फैसा रां रुफा बे बुहुमनिफ्राय मोननो हाया केबल जिसु ख्रिस्टनिफ्राय मोननो हायो पिस एन्ड कन्टेनमेन्टखौ जोङो जिसु ख्रिस्टनिफ्रायसो जोङो मोनो दे अब्ला प्रियफोर आरजनि नैथि फिथाइ आरज खालामनायनि नैथि फिथाइखौ जों नायदोनि बेनो जाहैबाय स्पिरिचुवेल ग्रोथ जिउमायारि जिउआवहाय जौगानाय नैथि आरजनि फिथाइयाव दङ जाहैबाय स्पिरिचुवेल ग्रोथ अनजाग्रा प्रियफोर येस जिउमायारि जिउआव जोङो जौगालांबाय थायो जिउमायारि जिउआ जौगायो जेब्ला सासे बेक्तिया आरज खालामो आरो आरजनि फिथाइ हिसाबै जोङो जोंनि जिउमायारि जिउआव जौगालांबाय थानो हायो जेरावहाय 2 करन्थियारि 3:8 सिरिया ओरैहाय बुंदों बेनिखायनो जों साफ्रोमबो खोबजायि मोखांजों आयनाखौ नायनाय बादि फोरबुनि महिमाखौ नायै नायै गाव गावबो बिनि महिमायाव देरलांनानै बेबादिनो जायो फोरबु बे जाबाय गोथार जिउ ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायदोंमोन आरजनि गोनांथि आरो आरजखौ बोरै खालामनांगौ आरो बिनि उनावहाय जोङो नायदोंमोन आरजनि फिथाइफोर आरो जों बेफोर गासैखौबो मोननो हाबाय दा प्रियफोर बेयावहाय साफ्रोम ख्रिस्ट प्रियफोर जों साफ्रोमबो जेन आरजनि बिर जानो हायो आरो लोगोसेयैनो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना थुलुंगा मोनदोंब्ला नोंथाङा गावबो देहेन खालामगोन देहेन खालामनायनि गेजेरजों नोंथाङा सासे आरजनि बिर जागोन दा जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनो हास्थायदों आरो बे बाइबेल सिरिया जोंखौ थुलुंगा होदों जे जोङो सानफ्रोमबो आरज खालामनांगौ माब्लाबा नङा बबेबा समावल' नङा नाथाय सानफ्रोमबो आरज खालामनांगौ जायखौ 1 थेसलोनिकायारि 5:14 सिरियावहाय ओरैहाय बुंदों अरायबो रंजा बाजा था आरज खालामफ्लाय आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो मानोना ख्रिस्ट जिसुजों इसोरा बेखौनो नोंसोरनिफ्राय हास्थायो अनजाग्रा प्रियफोर जोङो बबेबा बेसादखौ मुवाखौ गावनि थाखाय गोनांथि बियो आंनि थाखाय गोबां मुलाम्फा खालामग्रा होननानै जेब्ला बुजि मोनो अब्लाना जोङो बायनानै लायो मबाइला आंनि थाखाय गोनांथि गोबां इम्पर्टेन्ट जादों होननानै सानोब्ला जों मबाइलखौ बायनानै लायो बाइकआ आंनि थाखाय गोबां गोनांथि थांलाय फैलायाव गोबां सम रैखा खालामगोन होननानै साननानै जों गोबां बाइकफोरखौ लादों आरो बेबायदिनो गावनि जिउनि थाखाय गोनांथि जिया गोनांथि मुलाम्फा गोनां होननानै सानो बेखौ जोङो जिउआव लायो प्रियफोर आत्मिक जिउआव ख्रिस्टियान जिउ खुंनायाव जिसुजों लोगोसे थानायाव आरजआ बेसेबां गोनांथि नोंथाङा मोनथिखागौ आरो बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों मोनथिदों दा बेयावहाय आरजआ जुदि नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिब्ला नोंथाङा जुदि आरज खालामग्रा नङाब्ला दिनैनिफ्राय नोंथाङा आरज खालामदो अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो जिउआव थुलुंगा मोनदों आसा खालामदों नोंथांमोनाबो गावनोबो देहेन खालामगोन देब्ला इयुननि समाव मोनसे गोदान टपिक आरो भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसन दोनथ'नो हास्थायबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसन दोनथ'बाय थेंक इउ